गिबियावनो आङो एनएसए फराम एक्स एनडिपिनि सासे लोगो आफादगिरि हिसाबै गिबियाव खौरां लागिरि नोंथांमोननिसिम अननाय सिनाय जासिबाय आरो लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजा खौरां लागिरि नोंथांमोननिसिमबो एनएसए फराम एक्स एनडिपिनिफ्राय गिबियाव खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। जे दिनै एनएसए फराम एक्स एनडिपिनिफ्राय निउसाव मानो फैदों होनोब्ला दिनैहाय बेखौनो आं बुंनो लुबैदों। फैनाय खारना जाहैबाय जे थांनाय मे दाननि 2024 डेटआवहाय जिखिनि गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय दुधनৈ सानै बर' सिख्लाफोरखौहाय जे मुस्लिम हारिनि माखासे दुथांफ्रा गेंरेप खालामदोंमोन। बे गेंरेप खालामनायावहाय जोंबो एनएसए फराम एक्स एनडिपिनिफ्राय जों बिथांमोननि न'खराव जों थांनानै खबर लाहैदों। बेनिफ्राय जोंबो आपिल खालामदों जे दिनै बर्बर अयथासार खालामनाय गेंरेप खालामनाय बे दुथांफोरनि सायावहाय आसाम सरकार भारत सरकार बिटिआर सरकारा एक्सन लानांगौ होनना जों डिमान्ड खालामदों। आरो थिग बेबायदिनो बालापारा गामिनि हिरण्मय खाख्लारि फंबायखौ जि बिनानाव सानै रेप खालामनायनि सायावहाय मोजां गाज्रि रायलायनो थांनायाव थांगाबारि गामिनि माखासे मुस्लिम हारिनि दुथां सुबुंफ्रा जेरैहाय डन आली तालुकदार आरो बाहार आली आरो रहमान आली आरो बेजों लोगोसे सावरायनो थांनायावनो बिथांमोननि फेमिलि जेरै एकुस हिसाबै जेरैहाय शेख बर आली आरो पार्निमा बेगम दिनै बिथांमोनहाबो मोजां गाज्रि रायलायनो थांनायावनो उन साइडनिफ्राय फंबाय हिरण्मय खाख्लारिखौ एटेक खालामनानै जे 3 तारिखनिफ्राय आराम्भ लानानै 17 तारिखआव बिथाङा डेथ जादों। बे डेथ जानाय खबरखौ मोननानै जोङो दुखु मोनदों। बे खबरखौ जों गिबियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'निफ्राय जों मेसेजखौ मोनदोंमोन। बेनिफ्राय जोंबो एनएसए फराम एक्स एनडिपिनिफ्राय खोनानानै जोंबो दुखु मोननाय लोगो लोगो जोंबो बाहागो लाहैदों। बेनिफ्राय बाहागो लाखांनायनि उनावहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आरोबाव मोनसे खावलायनाय 27 तारिख मे दुधनैनि थानानि साखाथियावनो टाउननि सिङावनो मा होनो पाब्लिक प्लेग्राउन्डआवहाय धर्नाजों लोगोसे 2 घन्टा मा होनो मास रिलि खालामदों, थाबायनाय लादों। बे हाबाफारियाव जों एनएसए फराम एक्स एनडिपिनिफ्राय बाहागो लानानै जोंबो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ दिनैहाय जोङो जाय भिक्टिमाइज फेमिलि फंबाय हिरण्मय खाख्लारिनि थाखाय 20 लाख थाखा होनांगौ होननानै जोंबो बे मन्चनि गेजेरजों जोङो डिमान्ड खालामदोंमोन। आरो जाय बिनानावफोरखौहाय रेप खालामदों बिथांमोननोबो 5 लाख थाखा होनांगौ होननानै जोंबो बाव डिमान्ड खालामबोदों एनएसए फराम एक्स एनडिपिनिफ्राय। बे एक्सन बा बे आन्दलन खालामखांनायनि उनावहाय आरोबाव फिन साननैसो सिगां 26-27 नि गेजेराव बा 27-28 नि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादा क'क्राझार जिल्लानि सिङावहाय थानाय गथ'फोर गेलेग्रा पार्कआवहाय बेयाव मोनसे साननैनि हाबाफारि लानानै आरोबाव बिथांमोनहा गोबां खुद्रिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकारखौ सोंखारिनायनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ सोंखारिनायनि गेजेरजों दिनै बिथांमोननि रिकुवेस्ट मथेनो जोंनि दानि आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि टीम दानि केबिनेट मन्त्रि मानगोनां जयन्त मल्ल बरुवा बिथाङा माखासे प्रेसारनि गेजेरजों खावलायहरनायनि गेजेरजों आसामनि चिफ मिनिस्टारा बेखौ खोनासंनो थानो हायैनिलाय दिनै बिथांखौ थिनहरदों स्पटआव बालिपारा गामियाव। जों बे फैनायखौ नुनानै जोबोद गोजोनदों। जों सासे बे आन्दलनाव जिहेतु थाफानाय हिसाबै जोंनि आन्दलना जाहाथे साक्सेस जायो बेखौ बे फैनायखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों। बेनिखायनो बे फैनायनि गेजेरजों बिथांमोननि भिक्टिमाइज फेमिलि न'खराव हाबदों बेखौ जोङो नुदों। मानगोनां केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल सारखौ नुदों आरो लोगोसे लकेलनि एमएलए मानगोनां जादब सरगयारि सारखौबो जों नुफादों आरो लकेलनि माखासे इन्टेलिजेन्सफ्रा थाफानानै हयथ' हिरण्मय खाख्लारि फंबायनि फेमिलि आरो बिनानाव सानै रेप खालामजाग्रा बिथांमोननि सुखु दुखुनि सायाव गोबां मेसेज होनायनि गेजेरजों हयथ' बिथांमोना मन्त्रि बिथाङा दिनै मिन्थिलांनायनि गेजेरजों
आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि मेसेज हैनायनि गेजेरजों दिनैहाय माखासे जोङो पजिटिभ रिजाल्टखौ मोनदों। बेनो जाहैबाय 29 तारिखआवहाय आसाम सरकारा मोनसे ओरैबायदि मोजां मोनसे इनिशिएटिभ लादों। बेनो जाबाय मा, जे जाय तांगाबारि गामिनि सानै बर' सिख्लाखौ गेंरेप खालामदोंमोन बिथांमोननि फेमिलि न'खरब्रै न'खरखौ धन आली तालुकदार आरो भार आली आरो रहमान आली बिथांमोननि न'खरखौ आसाम सरकारा माखासे पावार बाहायनानै बिथांमोननि न'खौ बुलड'जार एबा JCBजों दिनैहाय बुख्रुबजोब्बाय। दा बेखिनिखौ नुनानै दिनै जोङो आसाम सरकारखौ इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोङो बे इनिशिएटिभ लानायनि थाखाय जोबोद जोङो मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम जोङो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय जों धन्यबाद होदों। आरो मानगोनां केबिनेट मन्त्रि जयन्त मल्ल सारनिसिमबो बेखिनि दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों जोंनि भिक्टिमाइज फेमिलियाव फैनानै बेखिनि मदद होफैनायनि थाखाय जोङो आरोबाव जयन्त मल्ल सारनिसिमबो इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय जों रोजा रोजा साबायखर होदों। आरो बेजों लोगोसे 27 तारिख 2 घन्टा धरनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायनि गेजेरजों बे धरनायाव जेसेबांनाखि बै गवालपारा ओनसोलाव थानाय जेसेबां जाति जन'गोष्ठी हारिफ्रा बाव बाहागो लादोंमोन, दलं बोथोराव बाहागो लादोंमोन, बेवहाय गोबां आफादफ्रा मोनसे मेम'रेन्डामाव बयबो सहि होदोंमोन, सिगनेसार होदोंमोन, डिमान्ड खालामफादोंमोन। दिनै बिथांमोनखौबो दिनै जों बर' हिसाबै जों दिनै बिथांमोनखौ धन्यबाद होगोन। दिनै ट्राइबेल हिसाबै दिनै बिथांमोनाबो बिनानाव सानैनि थाखाय, हिरण्मय खाख्लारि फंबायनि थाखाय दिनै गोबां दुखु खस्थ' लाफानानै आसामनि चिफ मिनिस्टारनो जों मोनसे मेम'रेन्डाम गथायदों। बे गथायहरनायाव बिथांमोननि बिहोमा दं। बेनिखायनो बिथांमोननिबो बे मदद खालामनायनि थाखाय इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय बिथांमोननोबो जोङो बाहागो लानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे आं दिनै नैबेखौ बुंफानो सानदों, दिनै आसाम सरकारा दिनै जिखिनि कालप्रिट धन आली तालुकदारमोननि न'खरखौ जेबाजि मोनसे JCBनि गेजेरजों बुख्रुबजोब्बाय, 3 न'खरब्रै फेमिलिनिखौ, बे खामानिजोंल' दिनै खामानि थानाङा आं बेखौनो बुंगोन। जाय जोङो मेम'रेन्डामाव जों लिरदों हिरण्मय खाख्लारि फंबायनि न'खरखौ सोलिनो थाखाय बिथांनो 20 लाख थाखा होनांगौ होनना जों डिमान्ड खालामदों। जाहाथे बेखौबो आसाम सरकारा मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा बेखौबो जाहाथे एरायनानै थाङा, बिनि थाखाय जाहाथे सारा अनसुंथाइखौ होयो, बेखौबो जों इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय बा बर' माहारिनिफ्राय जानानै जों खावलायनाय थाबाय। आरोबाव सानै बिनानाव जाहाथे रेप खालामजानाय बिनानावफोरनि थाखायबो जोङो 5 लाखै जों बेहाय धरनानि गेजेरजों मेम'रेन्डाम हरदोंमोन। बिनानावमोननि थाखायबो जाहाथे आसाम सरकारा बे 5 लाख थाखाखौ जाहाथे होयो थाबैनो। जों बेखिनिखौ आरोबाव जुदि मोनगोन बेखौ जों मिजिंथिबाय। आरो जुदि मोनोब्ला जों आरो आसाम सरकारखौ आरो मा रावजों बुंनो, बेखौ जों इउनाइटेड फराम हिसाबै जोंहा बुंनांगौ जेबो गैया। बेनिखायनो आसा मिजिंथिदों इउनाइटेड फरामनिफ्राय आसाम सरकारा बेखिनि खामानि मावनायनि थाखाय धन्यबाद थादों। आरो इयुनाव जोंनि बर' हारिनि जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनखौबो आं खावलायगोन, जिखुनु समाव बर' माहारिनि खैदां खैफोद बिपद आफद बिथांमोना मोनसे निउट्रेलाव थानानै गेजेरनि जानानै जाहाथे बिथांमोना बर' हारिनि जिखुनु समाव अलखदाव सिगांग्रोनानै बर' जातिनि गासैबो दफं गथ'खौ लानानै जाहाथे खालामनो हायो मोजां गाज्रिनि थाखाय। बेवहाय बिथांमोना जुदि लेगेल जुदि सैथोजों थाङोब्ला इउनाइटेड फराम एक्स एनडिपिनिफ्राय अराय समबो जों बाव बाहागो लागोन। बेखिनिखौ जों दिनै नोंथां दुलाराय बर' फरायसा आफादमोननिसिम मेसेज हरबाय। आरो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिमबो इउनाइटेड फरामनि जानानै बेखिनि मेसेजखौ जों हरनाय जाबाय।